बियो मा ए बियो मा जि बिलाइ टि आरो बियो के आरो बियो सानजाब बियो मा सानजाब बियो मा सानजाब बियो मा सानजाब बुंखाबायना मा जलै जलै सोंबाय थायो फनबो होखायाखै बाराबा लेखा लेखा फरायनाय नंला जाम्बा बुदबक सानजाब नङा बियो सानजाब नङा इंराजियाव बेखौ एक्ससो बुङो मिथिबाय आरो बेलाय मा W आरो बियो मा W बेखौ W बुङा एमसो बुङो एम होद W सोनो एमसो बुङो बेखौ एम अख्रा नै आइ फिसालाखौ बुखोना माखो बिलाय लेखा फोरोंनायालाय बुआबा माथो बेफोरबायदि फिसालाखौलाय बुजायबाबो लायाबालाय मानसिखौ गुरै रावजोंसो फोरोंलांनांगौ दा बेबायदि रागाजों फोरोङोबा गाबोननि थाखायल' गोसोआव थागोन बे बिनिखायनो गुरै मिनिस्लु रावजोंसो गथ'खौ लेखा फोरोंलांनांगौ दा जाबाय गथ'ना आंनि नंगौना नङा सन्देहसो दंलायलाङो आङो बिमानिसो महर लाखादों आंनिथ' महर लाखायाखै जालायबाय मोख्रा नोंना थांदो खामानिफोर मावहैदो बोरो बाबा अबेखौ रोङाखै बेखौलै मामि W खौनो एमसो बुंबाय थायो आफाया गावनो रोंखाया अबाव गथ'खौ लेखा फोरोंनो दे फिसा बेखौ W सो बुंखायो मामि आं दिनैनिफ्राय आफाजों लेखा फोरोंजाला नोंजोंसो फोरोंजासै आं बिदिजों जानाय नङा दालाय थु दालाय जिराव पास जालाङोबा बिदिखौ मानिनाय नङा आं बिमा बेजों माथो जेबो जाखाया थां दोनैदो थां फिसा लेखाखौ आफा मा ओंख्रि संनांगौ जाखो लाबोनाय आलु फान्थाव दंमोन आइ बेखौनो लाब्रा संदो आंथ' ओंख्रिखौनो संनो रोङा जा दाय गनायनि संसै आं दे जागोन आफा बहा थांबान फिसा मा नांगौ नोंनोलाय हिनजाव गदाय नागिरहैदोंमोन आं नोंनो हाब माबायदि फिसाला खांखोब्रा आंलाय एबार माखौ होनांगौ औ नैखौनो होनसां आफा ओंख्रियाव दैखौ बेसे बुरजा होयोमोनथाय बे मैगं लोमजासे हो आइ हाब माबायदि बिहामजो मोनखोब्रा आंलाय मा ओंख्रि संनायखौनो सोंगुलायखो मैगङानो माथो लोमजिया दैखौनो उसिफावलायलायनाय होबाय आङो आफा दैयानो उसिलायबाय मैगङानो लोमजोबासै हाब बे बुबुगा माबायदि बिहामजो लाबो मोनखोब्रा दे जाबाय दे दैखौल' फोरानजोबदो हाब फिसा नै सरायगा दालानै बेलथायनानै मानसिया उल्थासो थाबायजोब्बाय आरो नै मैदेराबो खांग्रानानैसो थैदों हाब माब्लानिफ्राय पेपार फरायग्रा जाखोलै बियो माथो पेपारखौनो उल्थासो फरायदों नायनायसाय नोंनि पेपार फरायनाया माबायदि फरायदों मा ए नङा माथो पेपाराखौनो माथो उल्थासो नायदों आंलाय है खर' गैलालै आंनावबो जाम्बा बोराय बालन्दा हिनजाव गैयिनि थाखायनो बिदि जालांबायलै टेनसनजोंनो हाब आदा खांख्राइ बहा थाङोब्रा नै फंबाय बैसागु बोथोरनि एसे नागिरलाय एसेलाय अ आदा खोथा बिदिसो थौ आदा बिदिबा आंबो नोंजों लोगोआव थौ
गारिया माबाया साइकेल जाखो डिस्टार्बलै आइ गोथारमोनब्रा होद निउस थालांला बायदों नामाब्रा होद गैयालै आइ होद फैबा हांगौमोनब्रा एथ' गोथाव मोदों माथो हैद बिदिनो जायोलै थौ थाबायदो थौ बायनो हाया नालाय बेफोरखौ मोननो सोरबा माथो थौ थांसै थौ बेनिफ्राय दाथ' निउ इयाराबो थांबाय मागो दमासियाबो थांबाय नै दाथ' बैसागु सफैलायबायलै औ नंगौथ' आरो बैसागु बायबानो गायनाय फुनाय मुखुब जासै माथो नाथायब्ला बेल' आजिखालि एमाव राजाया थिखिनियाव दावखोब्ला मा गामसाया गुलांदों ना दख'नाया गुलांदों थालखौनो लाला आजिखालि बैसागो बोथोर नालायब्रा माथो बुंनो हाबावनो आसोल आंथ' जाय सिख्लाया बांसिन थेयो बेनि उनावसो खारफालालै मिन्थिखागौ आं नोंनि आखलखौ थ'थ'नोसै खनसे फुदुंमोनलाय Love you so much, my baby. Bye. Ôi, माखौ लब जाखो आजिखालि बिदिल'सैलै मोखांजों मोखां नायलायनानै फन रायलायनो मोनबासो गोसो गोजोनै औ नङाबा बे वाट्सआप ना मा आजिखालि माबा माबि हरलायबावोसो नै बिदियावनो जायोब्रा गथ'नाया ओइ मा गथ'नाखौ बुंखो नोंलाय थब्लं बुङा मानो ए मानसिफोरनि बे गोसोलायनायाव गारलायबा माबा माबि हरलाबायनानै ब्रेकआप जालायनायाव भाइरेल खालामलाबायग्राया हौवासिम मानि माबा लामा मानि बुजालाबायनाय गाज्रि माबाया बेफोरखौनो होनोब्रा थौ ओइ सेंग्राफोर बहा थांनो नै माथो फान्थाफोरसोलाय नै बेरायग्लांदों एसे बेनिफ्राय बहा थांनो नागिरदों जोंबो बिदिनो बेरायग्लांलाबायदों थ' बिदिब्लालाय बाहायनो दसे जिरायग्लांसै थौ आयदाय नारा सान्दुंआबो गोसाथार आसोलफोर टाउनाव थांसै नामा हाजिरा मावनानै बेरायनो मा लायनो खोनानो मोन्दों माथो टाउनाव आदै फेन्दार नुजालायनाय बुथुमनि नुजालायनाय सिख्लाफोर ओंखारोनो बेनिखायनो नायना फैसै होद जाम्बा बिबु गोलाव आजिखालि सेरफांगुरियाव मेरला ओंखारबाय नङा जाबाय हो नंगौ नामा गाबोन थांसै नामा होद थाङालां गगल' गथ' नायनानै आंखौसो दामजाफागोन नोंसोरो थांलायबावा आरो खेबसे थांना फैसै ज'नो थाङालां औ बेखौ रायज्लायबाय थायो नामा थांसै थाव